नै लोगोफोर, जोंना मैया आथिमंगल जादोंमोन नालाय, आतमंगल। दा बिनिनो पेन्देलखौ बोख्लायफिननो नागिरबाय, गाखोबाय जोंना हनै। बिथिंबो खेवगासिनो नै। मा मानसिया बारसो थानांसिगोन, आइखौ खेवनानै ओरै ओरै हरबाय थाग्रा जानांसिगोन। अ मानसि बिसोर मा गेलेगासिनो बुजा जायोलै। दा बेनिफ्राय लादोंब्रा नोङो। अरनाव केस होनबाय नामा? आंना बोरैबा बोरैबा ओंखारलाबायदों। ओरै जालांला। लागाव थियेटारनि पेन्देल बानायनाय बायदि नुबाय। सोरां मुलुग थियेटार। गंब्रै गंब्रैबाबो माथो हम थियेटारा हायाखैलै। मा जाखो? अ बिदि हरनाया ना। खन्दासो दङ, बेनिखौ खेवख्लायजोब्बाय आङो। खन्दासो दङ आरोना बुजुदा। ओमफ्राय नै नायग्राफ्रा नायगासिनो दङ। बेखौ होना संबा अदाबा दाउना बयलार। दाउ बयलार आथिं गांखं फाग्ला फाग्ला मानसिया मोनजायो। मा जादों बेलाय? ए बेखौ नों बायाखै होनबा फाइभ माबायाव मोनखायो ओरै। बयलार अमा खर'खौ गोदागासिनो दङ, मैयानि आद्राखौ होनदों। आंलाय जानो बे आंबो बायदोंसो। दायो जोङो जानो नागिरदों। ओमफ्राय नै जोंहा इउटुबारा, बे केमेरामेनसो, इउटुबार नङा। ओंखाम जानो नागिरदों। जाबोदोंसोमोन आंथ'। फिसाला थिखोनायखाय एसे मोजां मोनदों। मा दालिजों ओंखाम जाहोगोन जोंखौलाय? दालि ओंखाम। थ' दालिया मा दालि? मा दालि होनोमोनलाय? मुसुर दालि। ए मुसुर दालि। बर' दालि। ओमफ्राय अमा बेदर आरो। ए अमा बेदर भाजा। Thank you गोथाव गोथाव जाहोनो नागिरनायनि थाखाय। इउटुबारनि मोनलाय। अरिजिनेल हाबाखौ माने लानाय जायासै आङो, सेरा हाबाखौसो लाबाय आरोना ब्लग आङो मैया। नायनोब्ला आंनि सानदों। नायनोबाथाय मैयानि मा होनो अरिजिनेल हाबाखौ नायनोबा नै आदानि चेनेलाव थांबानो जाबाय। एसटि बड' एडभार्टाइज। एडभार्टाइज नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ, थ' थांनानै नायहैबानो जाबाय। ओंखाम होफैबायानो जोंहा, दै लाबोदों। ओंखाम लाबोबा मोदोमदोना ओंखामा होनदो, गोथाव मोदोम। मदि सरकार। मदिनि बावसोलै ओंखामा, देन्जार बरिया। सरकारनि ओंखामजोंसो हाबा खुंबावदों जोङो। दायो नै लाबोगासिनो दङ बेदर। मानो जाया नोंलाय बेदरखौ? हर घुगुनिनो दे, घुगुनि मास्टार, घुगुनि सार होदो। नोंथांमोननिथिं हाबायाव घुगुनि जागोन ना जाया खोन्थाहरबानो जाबाय। चिकेन मस्ला चिकेन। मैया सासेया मिस्ट्रिया देन्जार मोजां मोनदों आरोना जोंनिथिं नैबे हाबाखौ आरोना। गावसिना माने बिदि जायानो, गावबा गावनो माने माने मा होनो माने अनलायनाय गैयालै इसोरना, टाउननि ना अनलायनाय गैयानो। गावबा गाव माने नोंबा नों आंबा आं, जोंनि बायदि नङा माने। माने लिंनाय जुमाय लोंनाय ओंखाम जाहोना लिंना लाबोनायफोरखौ जि माबादों आरोना, फार्स्ट टाइम मोनजादों आरो, मैयासो मोनजाखादोंनो। ओं टाउनफोरनि हाबाखौ जास्लायस्लाय गामियाव जाफै, खथ्थ' गोथाव। जादो सार, जादो होनलाय। जानोसै। दोनथ'दो होनलाय आरो। भिडिअ खालामनानै बावलायलाङोलै, जानोसै। नांगौलै दालि ना गैयाबा जाया। जाबाय जाबाय। नंगौ। मिस्ट्रिफ्रा मैया जाफैबाय दा? बिराद मोजां मोनदों एकदम। खथ्थ' बाख्नायलांदों बाजै नोंसोरखौ, गोदाव गोदाव संना जानाया गोसोथोलांबावबायसो। मिस्ट्रि मन्दिरनि मन्दिर लुग्लालै। अमा बेदर बियो घुगुनि, ओमफ्राय बियो आसार बेलाथि, ओमफ्राय दालि। मा लोंगोनो हायो है नोंसिनिया आंनि एकदम। लाबाय गावसिना हिसाबनि ना जाखांबाय दासो, माखासेया जागासिनो दङ। ओमफ्राय आरो दा बोरायफोरना दाहायसो जागोन आरो, सेंग्राफोरना जाखांबाय। अ नै आंना बिनानावा फैदों, नुगोन नोंसोरखौबो माबा मोनसे होनहरदो फिसालानि चेनेलाव। दे होनदो, साबस्क्राइब खालामनो होदो। रोङालै बिसोरो बुंनो रोङा। जिराय दसे।